मैना थारैनो नों जोबोद समायना। सोर नोंसोरलाय आंनि न'आव फैनानै आंनि फिसालाखौ एरेस्ट खालामना? सोर नोंसोरो हा? नों पाब्लिक आं सरखार सरकारा गोसो बायदि मावनो हायो मिथिबाय? साननैनि हाबाफारिजों काजिगावनि कमिटिनि नब्लाङाव बर' सावथुन दिन्थिनो थियारि। क'क्राझार जिल्ला बतझरनि महकुमानि सिङाव थानाय काजिगाव कमिटिनि नब्लाङाव बर'नि आबुं सावथुन जेरै 5 नभेम्बराव मैना बर' आबुं सावथुन आरो 6 नभेम्बराव खांख्राइ बर' आबुं सावथुनखौ दिन्थिनो थियारि जाबाय आरो रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय टिकेटनि बेसेनखौ 80 रांल' लानाय जादों होननानै फोरमायबावो। बेखायनो बतझरा हालामनि बर' सावथुन अनसायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरबावो। गोरोन्थि मावबाय नोङो गथ'। नैबे बिरसिं गावबुराजों सुथ्रु जानाया सिनायाखै नोङो। बुरबक ए सालिया जाबाय जाबायबो दा। आंनो मैनाखौ बिहामजो नांगौ। थैनो हागोन अब्ला मानो जाबा जाया? उन्दै समनिफ्रायनो नोंसोरखौ हाजासे नोंखौ होबोबाय आरो हानाय मोनासै। आदै थारैनो नों जोंनि थाखाय सासे इसोर। हामबायसै मादै, गाबनो नाङा। आं बादि सुबुङा माब्लाबाबो इसोर जानो हाया। नोंसोर बिमा माहारियासो आंनि थाखाय इसोर। बियो माब्लाबाबो जानो हाया। मैना, आं थासान्दियाव नोंखौ जेबो दुखु जानो होआ। मोजां जायगायावलै नोंना लागाव। थै आं सिखाव जेबो मिथिया। गामियाव सिखावल'सो नांगोन। गामियाव सिखावा सानैल' दं। आं थासान्दियाव बे गामियाव माब्लाबाबो पुलिस फैनो हाया। आंनि खाथियाव एसां साहस दङ नोंखौ दोन दामफ्लेजोबगोन आं। बे गामिनिनो मोनसे सल' खोन्थानि, जेराव मिथिंगाया सोमखोर, मानसिफोरा गुबुंले। गामियाव सिखावनो बिसोर बेसेबां फैसा होदोंमोनलाय? 20 लाख। लाइमोन सेंग्राफोरनि बुथुवा मेलायाव हले गोसोनि आरजायै खोथा। नाथाय सानसेखालि दावराव दावसिनि गेजेरावनो सोमजियो मोनसे गेदेर सोंथि। आरो बिदिनो सल'आ जागायो। जोंनावनो गामियाव सिखाव हाबगासिनो। सारमोना सिखावखौ हमनो गारना गुबुन मानसिखौसो नागिरफैबाय माथो। थैनाय थांनायनि गिनाय ना मान सनमाननि जिंगा। सिखावनि सायाव सिखाव जागासिनो दङ। थेवब्लाबो नोंसोरो गावजों गाव गोरोबलायना थानो रोङा। आंना हांसो गोमानाया
बाहागोआ सोरनिबा मोननो लुगैयो सोरबा मुङा गुबुननि नाथाय सिनायथि होयो सोरबा सोलो बाहायनायनि गैया आंखाल लोगोआनो जायो सुथुर आरो सुथुरानो जायो लोगो राहायाथ' गोबां साननायफोराबो गोख्रों नाथाय खामानियाव लाथिख' थेवबो बिसोरो सानैसो थुरजोंथ' नाजानायखौ गारा आं गावखौनो गाव फोथायनो गोब्राब मोनदों नों सोर जे मानसि बुथारलायनो हानाय जाबाय बे फैसाया नोंनिल' नंला जोंनिबो केनेगो आंनि खर'आ मोनसे बुद्धि दं मोनसे बुद्धि दोङो बिमा फैसाखौ जेरैखि जाया मानो बेनो हरफिनथारनांगोन खांख्राइफोर